खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय माजि जो भगवान महर लान सोनाफोर दा मुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो ओमफ्राय माथो होनबावनो क'क्राझाराव फैबाय आं सिगांनि ब्लग्सआवनो खिथाखादोंमोन नै नायदो ओमफ्राय आंनि हालादा बांद्राय स्रां स्रां सान्दुं दुङाखैबाबो दहाय बेरे फुंजानिनो आङो फुरा साफ साफाय सुखांबाय मावथिसो बेनिफ्राय मा होनो बेथ' फिसाजो फिसाला आरो आंनिसो आरोना ओमफ्राय बोरायनिखौ दाख्लैनो सुलांजोबखादों बेना इसिबां गैखाया जाखिनि एसे दं मैया सुनानै गारबोखादों आं जेखौ नांथ'आ होनदों बेफोरखौ हजोंहायनो सुनानै गारबोदों आङो ओमफ्राय नै बेफोरखौ आंहा सुबाय थानो एकदम माने मखा मोनथारा ना सनाफोर सोमनाल' दोनै आं दा सुगोन होन्दोंमोन आरोना नानिखौ दिगदार खालामदों आंनो सुथारगोन बोरायनि सनाफोरनि खाखि ड्रेस आरोना फाख्रा फाख्रिया मालाय मैला नङा थिगैनो दङ बेखौ लामसैल' ओरैनो ओमफ्राय नै बेखौ आरोना दाख्लैबो माखासे सुखादोंमोन मुस्रि मुस्रा बग्रा बग्रि सुनानै फोरानस्रांनानैसो थांखादोंमोन आरोना न'आवबो ओमफ्राय बाखि बेखौ गालांदोंमोन नै मामा रामबार सुनोसै आं दा सान्दुङा गैयाबाथाय दिगदार जागोन आरोना स्टुडिअनिफ्राय जोबनानै थांबा दालाय इन्टारभिउआव गानहैनाङा सुनोसै आरोना बेबायदि सुनोबा आं बिराद मोजां मोनो सनाफोर मानो होनबा बिदि खाफाल गैयाना आंहा बिदि बोरायनि ड्रेस पार्टिखौ सुनानै होबाय थानो गोबावजों खनसे फैबाल'सो ओरैनो बुङाखै दे आं गोसोनि साननायखौ एकदम थख' बुंदों आरोना हा बाट एसे सर्टपट टाइपनि बुंदों बाट गोसोनि साननायखौसो फोरमायदों नोंथांमोननो आरोना स' मामा नाम्बार सुनानै लानोसै आङो फिसालानिबो दंबावो फाफि गथ'आ गोलैदों दहाय साफाव होनलायनाय सुखांखाबायमोन नङाबा मा होनना बुंनो बै हजोंहाय लालेपारायाव बनायखौबो सोरनो सुनो गारबोनो सोरनो मानो होननानै लानानैसो फैदों आरोना आङो ओमफ्राय बेयावसो सुनोसै गान्दु खबारफ्रा तुल्लु जाजोब्बाय सुखांजोब्बाय खिन्थु नै बग्राया दङ बेयाव बनाय लालेपारायाव बनाय प्रभु हाग'बाय आरोना सनाफोर स्रांनो ओमफ्राय मा होनो बिदि लबार थानाय बग्राया लामनायाव एकदम बिराद उसुबिदा खिन्थु इउज खालामनायाव बिराद मोजां आरोना नालाय बैदि जिं जिङाव खेबथाबनानै होफैनांसिगोन र' जाबाय सान्दुङासो नै मोलेले गैया माब्ला ओंखारबावो आरो फिसायनि खाखिखौनो खिथाबाय थानो साननांला आंहा बिराद खुसि मोनदों नालाय ओंखायनो शेयार खालामदों आरोना बहा दोनखोमानो बहा मानो जादों आङो खुसिखौहाय ओंखायनो शेयार खालामदेरना होनाय जादों बोरायनोबो शेयार खालामजोबनो हाया जायोना अबेबाफोरखौहाय एसे लाजिनाय मानाय मोनलायलाङो स' नोंथांमोनजोंनो एकदम शेयार खालामथारबाय आङो बिनि हेफाजाबजोंनो बिथाङाबो नुथोंसै आरोना आंनि खुसिखौ ओमफ्राय आङो जि सुनानै फैनाय खिनियाव नै मालाय बिथाङा एकदमै रेक सिंनि बुस्थुफोरखौ दिहुनस्रांदों आरोना मा होनो रायबाय थायो आंखौ मानो इसिबां बुस्थु लेथेर फेथेर होननानै ओमफ्राय बुस्थुफ्रानो नांगौ गोजासो नै ओमफ्राय सोरबाखि बाहायबाय थानाय बुस्थुआल' थायो नामा मानसिनाव मालाबा नांगौबाबोथ' बुस्थुआ जमा जानानै थायो मा होनना बुंनो आंलाय गारथावथाव बुस्थुआनो गैया आंनो मानो इसे लेथेर फेथेर होनबाय थायो लेथेर फेथेर नङा सेट खालामनानै दोननायखौनो बिदि बनबा जेव नुयो नालाय खर' गरम जायो बेहा खम जाला हा बे गिलास गुलासफोरा नोङो हा मानसिनाव सोरबा मानसि जखाल' गिलास थायो नामा हा एक्सट्रा गिलास थानायफोरखौ जाबस्रांनानै सिङाव दोनाबा अबावथो दोननांगौ जाखांलाय खम जाला नालाय बुथ्रुंजोब्बाय ओमफ्राय खांख'मा मासे मानै नुदों मानसिया हिट लाइन होननानै खारलांथारबाय आरोना आंना हिटआ गैया थानो हाया बियो एसेबो हा बेफोरबायदि फिसाफोर हरलिक्स जानाय मा जानाय थाब थाब जोबनाय मोजां मोजांखौ आंहा सुयै दोनो मालाबा माबा माबि नांगौ होननानै बेहा बेफोर खालि बुस्थुखौ दोनबाथाय माने दा बुंसै आरोना ओमफ्राय नालाय बेफोरो मोजां थेमा नालाय मालाबाफोर खामानि होगोन साननानै दोनबाय बायो आङो थैस ओमफ्राय बिदिनो दा फिसा फिसा हेबलायगोन आरोना सानैजोंहाय बेखौ लायनांगौ ना नाङा बेखौ लायनांगौ ना नाङा होननानै सोंबाय थागोन आरोना बे आंनाव दाहाय फिसा बुस्थु गारथावथाव मोनबाबो ओमफ्राय आंहाबो सोंबाय थाबाथाय माने नांजानो आंहाबो दोनजोब गासिबो गद्रेजाव सोनानै दोनजोब आं नांजोबगौ बे टाइपनिसो जायो जोंना सनाफोर हेबलायलायनाय आरोना ओमफ्राय ओंखायनो आं बे मानसि फैबाथाय एकदम माबा माबि बुस्थु एसे थेमा थेमिफोरखौ गारथावखौनो गारजोबखायो ओमफ्राय मोजांथारखौ आं गारनो अननानै सेट खालामनानै दोनखायो आरोना बे रेगा दाख्लैसो आङो बन्द' मोननायनि सिगाङावहाय जुलाइनि एसे सिगाङावसो साफा खालामस्रांजोबनायमोन आरोना मानसि थानाय जायाबाथाय रुमावहाय खांखमाफ्राबो एसे बाहा लानो नागिरो बेखौलाय आंनि मा दायबाव खम जाला फुंनिफ्रायनो गावहा जा साफ साफाय माबा माबि खालामगासिनो आरोना गुसुर खासारनो ओमफ्राय आंखौबो एकदम अखाजार होनबाय थागोन बेखौबो नांगौदां होननानै बेखौ गारनोसै मानो गारनो बेबो लाजागोनदां बेबो गानजागोनदां होननानै अखाजोरसो मानसिफ्रा ना रागा जोंनो ना मिनिनो आरोना जेने थेने साफा खालामग'नो हाबाय आरोना ओमफ्राय पाजोंनो नै ओंख्रिबो बहायखाबाय दालि ओंख्रि ओमफ्राय नै मा लाबोलायखो जोंहा
नायदो ओमफ्राय बेखौ संगोन आङो आलु ओमफ्राय मैथायाबो मैया थास' बिथोराव खोन्दा एसे दंमोन आरोना गारनानै होनोसै फार्स्ट टाइम आङो माबा जागोन मैथाजों आलु जाफेराखै बेयाव होबावलायगोनसै आरोना ओमफ्राय रेकखौ साफ साफाय खालामनायावनो नैबे आंनि बै आं माने जुलियाव मोननाय थोरसि दं आरोना दङ मेरला न'आवबो हरैहाय ओमफ्राय बेयावबो माखासे लाबोनाय जादोंमोन जानो होननानै खिन्थु बिथाङाहाय मोजां मोना बिदियाव मालाय बेहा बै मा होनोथाय बिदिखौ प्लास्टिकबो नङा माबाबो नङा ग्लासबो नङा एसे थायोना बिदियाव मोजां मोनो आरोखि बै आं जाबाय थाग्राया गावनो बेयाव जानो होननानै बायनाया ओमफ्राय आंखौ बेयावनो जाहोयो ओमफ्राय अब्लाबो आंहा बेयाव जानो लुबैबाय जागोन आं एबारनिफ्राय बेयाव हारसिंखा गंसेल' हानदों गंसे अन्दरावनो दं आरोना सिगांनि अबेबा ब्लगसआव सोरबा आगै थोरसिखौ खासनियावसो जानांगौ प्लास्टिकनियाव जानो नाङा इदि होनदों आरोना ओमफ्राय आंबो खासनियाव जानो मोजां मोनो खासनिया जेसेबांनो फुख'यो एसेबांनो जोंखोल जायोना थोरसिफोरा ओमफ्राय बिथाङा एसे बादौबो आरोना गिलासाबो बेहा बै ग्लासनि बथलनि गिलासा बेयावसो खोब दै गहाबथारोनो ओमफ्राय बिसास खालामनाय नङा बेदरखौ लाबोदोंसो हय गाव दरसेबो जाया माने जायानो आरोना मैयानि थास' बिथ'रिजों ना गोरान मैथा एसे दङ बेखौ जागोन बेयो दालि जागोन ओमफ्राय आसार लेबु माबा माबि जासिगोन पापर एवना होनोसै आङो एवनायखौ देखायलायासै आं डाइरेक्ट मोननायखौसो देखायबाय नै मैथा एसे होलायनाय आरोना एसे मेजेम जादों नै ओंखाम जानोसैथ' टाइमाबो मालाबानो 1टा जालायलायबाय बिसास खालामनाय नङा सनाफोर बे अमा बेदरखौ गाव दरसेब जायानो आरोना जाया माने जायानो होननानै बुंखादों ओमफ्राय मा होनो फिसाला बाबा अमा बेदर जाहोदो होनबाय थानायखाय लानानै फैदों आंबो ओमफ्राय नाखौनो लाबोबानो जायोमोन ज' जानो होनबाय बायदोंमोन ओमफ्राय लाबोबायबा दावख्रा खालामबाय थाबाबो मोजां मोननाय नङाना अननानै लाबोनायखौ जानोसै आरो ओमफ्राय नायथि जानाय जायो जायाबाथाय बोरैबा मोनो गोसोखौ मैयानि थास' बिबार ना गोरान मैथा दङ आरोना बेखौनो दानि जि मोजां फुदुंबाय आङो बेखौ जासिगोन बे दालि जासिगोन पापर एवनोसै गावहा बेल' जासिगोन आरोना अन्थाव बाथावनो 8 hours later सिदा सिदि ब्लगखौ आङो ओमफ्राय नै मोनानि ना एवनायावसो लाफिनबाय आरोना दहाय फुङाव जा एसे बानायदोंमोन सानसुआव बिदिनो जुबुर जुथुर बानायनाय जायासै लेटार पेटार दहाय सानसुआवथ' अमा बेदर एवनाय देखायदोंमोन ना बेखौथ' जोंसो जादों ओमफ्राय दा ना लानानै फैबाय नै मैथाजों जानो बायदि लानानै फैदोंमोन खिन्थु जाला मानो होनबा जोंहा नै दंबावो अमा बेदरानो ओमफ्राय बेखौ बिफायाल' जासिगोन आरोना नाखौहाय ओमफ्राय मेजेंग्रा मैयानो लाबोनाय ना बावलायलांबायसो नै मैया मोनायाव मेजेंग्राबो लादोंमोन आरोखि ओमफ्राय दोनथ'नानै बावलायबायमोन दा गोसोखांनानै बाना ससे ना होनानै बेखौ बाथोन खालामनानै जानोसै आरो दहायनि दालिबो एसे दंखायो सिन्था गैया जानायावबा बेनोसै ओंख्रिया देखांबायानो सनाफोर नै फुरा हिट मोदोमबाय आरोना सोरबा मिन्थिया दे खिन्थु मेजेंग्राया मा बुस्थु आरोना आंबो मिन्थियामोन सिगाङावहाय जानाय जायाखैमोन नालाय जों खुन्थाइ सुन्थाइसोखौसो मिन्थियोमोन आङो बाट खुन्थाइनिफ्राय एसे फिसासिन ओमफ्राय बिफाङा बिराद गिदिर जायो फार्स्ट टाइम नुदों आङो जोंनि गामियाव दङ आरोना नै जाला माला जायगायाव जाया जाहैदों बियो दाउआ मालाय खिनानै गालांनायासो जाफ्राङो जाहैदों नंगौबो गाहायावनो एथ'बां सिरियो बे फिथाइया थेवबाबो मोनसेबो रज'आ आरोना डेन्जार बुस्थु नै सोर मिन्थियो मेजेंग्रा क'क्राझारावथ' मेरला फानो जोंहाबो बेनिफ्रायनो बायदों खिन्थु न'आव थाबा हजों गामिनि बाहागिनाव दं नालाय बेखौ लायनानै जायो आरो जों दान्दाजों हालायलायनानै बिराद मोजां थाइब्रैसो होबानो बास नास्रायफोर मानै माथाम दङबा ओमफ्राय बेखौ थाइब्रैसो होदो सामब्राम दरसे होदो जोबाबो सिखारला आरोना नै देबाय ओंखायनो जोंहाबो ना ससे होननानै राजायाथ' जाया सानैजों जानोसै आरो बेखौनो जोंलायबायना सनाफोर हाथायानो बारा जोंखाया आंना बिदिनो जास्ट एसे नर्माल आरोना मालाय बायदि गुफुर जोंखोल जाया हाजारखि फुबाबो आरो जेबो नङा अमा बेदर जाबायना मोनानि साननि ओंखायनो एसे फुस्रांबाय आरोना आं बिदिनो मोनायावनो फुलाबायो आरो टाइम मिलायबा सानसु सांग्रां फुलाबायो आरोना आंना ओमफ्राय सनाफोर आं एसे गोसोखौ मोजां मोनाखिसै मानो होनबा आं मोजां ब्लग्स लाबोनो हायाखिसै बे ब्लग्सआवहाय जास्ट आंनि माबा जि सुनाय मा सुनायफोरखौसो देखायलाबायनाय जाबाय आरोना माने आं फौजि बिथांनो एसे टाइमखौ बुरजा होदों आरोना आरो फार्स्ट फैजेननायावनो स्टेसनाव बिथांमोनहा मा होनो टिकेटखौबो रेडि खालामखादों होन्दोंमोन ना आङो ओमफ्राय सोरबा आगैमोना सोंहरदोंमोन गुमिया माला थांगोन आब' बा सोरबा बाजै आदाया माला थांगोन आरि होननानै सोंहरदोंमोन आरोना बारा गोबाव नङा आरोना एकदम बुहुत खम ओंखायनो आङो एसे जाखिनि टाइम मोनो
बिथांनि एसे बांसिन होनोसै आरोना ओमफ्राय भिडिअ बानायनायफोरखौ एसे लागै खमानो जाथोंसै गाव थानायावबो आरो भिडिअ बेटार बेटार होबाय थाबा गोसोआव एसेबो बोरैबा मोनगोन ना गावखौ इगनर मारिनाय बायदि मोनगोन ओंखायनो आङो भिडिअखौ एसे खम खालामदों आरोना सनाफोर बारा देखायनो बायासै बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरो बेबायदि खम सुथि फैदोंबाथाय थांसि थांनाय दिना सफैसिगोन बिदि मोनो आरोना आं नेक्स्ट ब्लगआव खिथानो नाजानोसै दा नोंथांमोनाबो मिन्थिखायोबा आया इसेबां थाब थांगोन फैनानै बावाखैमोन बिदि साननानै गोसोआव दुखु मोनगोन ना आंनि थाखायहाय जेरै आं गोसोआव गुद दुखु मोनगासिनो दङ थेवब्लाबो आङो फेसाव स्माइल लाबोनानै बिथांनो माने टाइमखौ स्पेन्ड खालामदों आरोना जों गथ' गथाय फेमिलि ओमफ्राय नेक्स्ट ब्लगसआव मोजां लाबोनो सेस्था खालामसै अननानै सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना स' थेंक इउ स' माच गुड नाइट बेयो हरनि भिडिअसो आरोना माला होनो मोनगोन आं मोनथिथ'ला बाय बाय